Tangdu. जोंनि दर बेखेवनाय हाबाफारिया नै जागासिनो दङ दायो नै बिथां जोंनि दर बेखेवगिरि मानगोनां बिफाननि मानि बिथाङा गासिबो आखाइ खबनि इसोरखौ हामबाय होननि जों बे न'आव गासिबो हाबगोन ज'यै हाबनानै फोरबो इसोरखौ जोङो मान होगोन सिबिगोन आरो जों बयबो हाबगोन दायो जोंनि बेखेवगिरि बिथांजों लोगोसेनो आरो जोंनि बे खुलुमनाय न'आवहाय आबदा जादों जोंनि हौवासाफोरा जिरायगोन आरो आबदा जादों जोंनि बयसाफोरा जिरायगोन आरो आं खावलायदों जायफोरा प्रेज एन्ड वर्शिप नायनाय सिबिनायखौ दैदेनगोन बिथांमोनाबो सिगांथिं फैनानै गावनि खामानिखौ जागायजेननो थाखाय थामथिम जागोन आं खावलायो बयबो जोंनि बाथाबारि गामिनि एबा गासै आलासि नोंथांमोना जोंनि बे खुलुमग्रा न'आव हाबफैनांगौ आरो गावबा गाव मासिखौ लानांगौ Hello. दिनैनि बे सेथि हाबाफारिखौ दैदेनलांनो थाखाय जोंनि मानगोनां डक्टर मासुम खाख्लारि बिथांखौ